नै लोगोफोर जोंना आर्टिस्ट महरै दङ नेपाली Hey guys sorry Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खेबसेबाव आंनि बे प्रिति औवारि YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय ओमफ्रायो आङो दा नै थाबायगासिनो आरोखि ओमफ्राय मा सैमाया सिथिंसो दा सरि लोगोफोर मा होनो आङो दा नै मोनसे जायगायाव थांगासिनो आरोखि ना बे जायगाखौ दा सौहैब्लासो नोंथांमोननो देखायगोन आं दा थाबायगासिनो दङ मेंबायबो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर स' आङो देखायलांगासिनो दङ आं बबेयाव थांदों स' नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि भिडिअखौ दाबो थाबायगासिनो लोगोफोर मोनाखै आंजों सासे लोगो दंफायो आरोखि ना थेंक इउ आंखौ खुलुमनाय माने आंनि साबसक्राइबारफोरखौ खुलुमनाय न'निफ्राय थाबायनानै दासो मेन पिच रड मोनफैदों ना लोगोफोर नै जों दायो सौफैबायानो जों जे जायगायाव फैदोंमोन ना बेयावहाय आङो बै मोनसे दाख्लैनि थांनाय भिडिअआव होखादोंमोन जे जायगायाव आङो दंफैयो दा सान्तिपुर निज्लागुरि आं बेयाव दंफैयो ओमफ्राय जोंनिया बेयावहाय प्रग्राम जागोन लोगोफोर 17 डिसेम्बर फैगौ सुनिबाराव बेयाव पिकनिक स्पटनि अपेनिं जागोन नोंथांमोना बयबो फैनो हागोन नोंथांमोना आं जायगाखौ दा देखायलांनोसै लोगोफोर माबायदि डेकोरेशनफोर माबायदि बानायदों दा नायलांबानो जाबाय नोंथांमोना नै बियो एकदम दालां आरोखि ना बियो जोंनि पिकनिक स्पटनि दालाङा मोजांसिन बानायदों खोमा देग्लाय ओइथिंबो मोननै बानायदों ना दालांखौ अपेनिं जायैनि सिगां फैग्रोबाय जोंहा नायफैग्रोबाय आइ लाभ निज्ला आं दाख्लै बैयाव थानानै बानायदोंमोन भिडिअखौ बै मा होनो स्लुइस गेटआव आरोखि ना जोंना दालाङा नै खोलाजोंसो जायोना स्लुइस गेटनि खोलाजों फटक लालायलायदों हनै मालाय दादामोनखौ लोगो मोननानै बावनो बेरायफैदों आदै जोंनिया सेमोनबो थांनाय बोसोराव बिराद मोजां जादोंमोन दै एबारबो मोजां जागोनानो फैबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोनाबो बयखौबो बरायहरनाय थाबाय फै मोजां मोनदों आं गोजोनल'खा दालांफोराबो बिराद मोजां दै जिङाव खमला फानदों फुख्रि दंलायो सानस्रिनो दुगैनो हागोन लोगोफोर नै वाव बिउटिफुल बेयावहाय माने फुख्रि बानायनानै दोननाय जादों आरोना नै नायदो लोगोफोर जों दायो एसे बेरायबाय आरोखि ना मोनफैनानै जों बेरायगासिनो दङ नै जोंनियाहाय बेयाव निज्लागुरियावहाय मा होनो फुख्रि फिसा बानायलायदों नै देखायहरलाय फुख्रि बेयाव माबा जाहाज ओइ नावफोर गथ'फोरनि थाखाय दोननो हागौ फिसानो ओरैनो ओमफ्राय फै ओरैनो नायलांबावनि मादि खालामदों बैथिंजाय जों बेरायगासिनो दङ नै आं सानै दादा लोगो मोनदों दै सिनायखानाय दादामोन र' दा नुगोन नै लोगोफोर जों दायो मा होनो बैग्रि बिफां सिं फैबाय आरोखि ना एसे नायना लानि सिङाव बैग्रि जाजेनबायानो इयो नै आं दाबो जाथ'वाखै लोगोफोर मा होनो पिकनिक स्पट 17आव प्रग्रामाव बयबो फै लोगोफोर मोसासिनांगौ ओरैबायदि मोसाखागोन आंबो दा बुंसै आरोखि ना ने मोसागोन दा मोसायो ओमफ्राय जायफोरा आंनि भिडिअ नायदों जेब्ला भिडिअ आङो मा होनो उनावहायसो जोंनि जेब्ला प्रग्रामा जाखाङो अब्लासो आंबो थांगौमोन आंबो मागौमोन दा लांफालायाखै दा होनहरखा फैनोबा डाइरेक्ट फैखा बोसोर गोदानखौ मोजाङै मोजां हगार हरनांगौ रंजा बाजासो ना जों दायो नै लोगोफोर बेरायगासिनो दं आरोखि ना ओमफ्राय जोंजों सासे दादा बेरायफागासिनो दङ नै हेलौ एसे नानिखौ लोगो मोनदों आरो ना बे निज्लागुरि इक' टुरिजम स्पटआव ओमफ्राय माखासे बेयावनि जायगाफोरखौ नायबाय लकेशनफोरखौ मा रोखोम दा मोजाङानो आरो जायगाफ्रा ओरैबायदि मोजां पिकनिक जानो
दा जायगाफोरखौ नायनानै बहुद मोजां मोनदों आरोखि गोसोआव दा ओरैजोंबो थांनानै फैबाय नै नायनानै फैबाय प्रग्राम जाथारसैना जोंना आरो बेखायनो बेजों लोगोसे आंनि माखासे भिउवार्सफ्रा बे नानिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो जाहाथे बे नानियाबो माने जौगायो आरो दा बेनो आरोखि नोंथांमोनाबो फैलायबानो जाबाय जों दा जे जायगायाव फैदों बेयाव बयबो फै बेवहायनो आर्टिस्टफोर गाखोगोन जेनाखि 17 सुनिबारावहाय प्रग्राम जागोन बेयाव आर्टिस्टफोर गाखोगोन आरोखि ना नैबेयावहाय नैबे स्टेजावहाय जै आर्टिस्टफोर गाखोबाय मा होनो सिंगारफोर गाखोबाय जोङो ओरैबायदि जायोना लोगोफोर मा होनो जों दलर थानायाबो एकदमबारे एम्फौफोर बायदि जाजोबखायो आरोखि ना जोंनि मोदोमखौ दलरखौनो थाहोखाया ओरैबायदि खालामो आर्टिस्टफोरा जायनाखि आदा आब'मोन जोंनि दादा सिसमोन ब्रादारमोन बिसोरो जायखिजाया मा होनो आर्टिस्टफ्रानो आरोखि ना बिसोरो जुदि गाखोबाय सिंगारफोर मेथाइ खनबाय गाखोबाय अब्ला जोंनिया मा जायो मोदोमा जों मिथिया आरोखि गावखौनो गाव ओरैबायदि जायो माने जोंनि अंग मा होनो जोंनि गासिबो दैयानो गोदाव सोराव जाजोबखायो आरोखि ना ओरैबायदि खालामो थिग जोंनिया बेवहाय मा होनो बे जेब्ला प्रग्रामा जागोन जों बेयाव फैगोन लोगोफोर नोंसोरबो फै ओरैबायदि मोसासिगोन आरोखि ना दा बुंसै नायना फैबाय आरोखि ना बेरायदोंना जों मा खालामदों बेखौ नायगासिनो दङ खिन्थु बेलेग साइडजों बारा देखायजोबनो हानाय नंला बेलासिबायना लोगोफोर जायखिया नोंथांमोना फैबानो नुफैखागोन फै बयबो फै स्टेज प्रग्राम आरो नै ओइथिं हटेलफोर थागोन आरोखि ना बानायगासिनो दङ नै लोगोफोर बेफोरो मा होनो दखान आरोखि ना बेयाव दखान होजोबगोन बानायहांगासिनो दा आं नायनो बैथिंजाय सेस दखान होजोबगोन बिदिनो अमा फानगोन माबा माबि सोरबा सोरबा दखान होफैगोन आरोखि ना जायखिया सोर मा फानो ओमफ्राय ओइ हटेल आरोखि ना हटेल एसे गिदिर जागोन बेयो दखाना बानायगासिनो बेयावबो नै सेस इफोरावहाय दखान जाजोबगोन बे साइडआवहाय सोरथाय बे लोगो मोनलाबायदोंनो रायज्लायहरदो एसे गेट बानायफैदोंमोन आं हानोसै ओमफ्राय गाबोन फिनिशिं दंबावो ओमफ्राय फार्स्ट गेटआ हाबाय ओमफ्राय दा सेकेन्ड गेट दंबावो बेखौ गाबोन बानायबावगोन ओमफ्राय बेनिफ्राय आंना खामानिया खतम ओमफ्राय बेरायफैनायसै रेगुलार जोबजासिम लोगो मोनबाय थागोन नुबाय थागोन एकदमबारे जोबजासिम आंनो बेयाव सानसे थाखायो जाबाय ओमफ्राय आरो जोंखौलाय कमिटिनि माबाया सेक्रेटारिया माबायाव सुनिबाराव फुङाव लिंहरदो आरो एसे जानाय लोंनायबो जागोन नायनि सुनिबाराव माने अपेनिं नालाय एसे प्रग्राम लादों साननिफ्रायनो ओरैनो 9टा 10टानिफ्राय जागोन आरो फार्स्ट गेटआव पेटा हास'गोन आलासिफोर दङ माबा नालाय अपेनिं नालाय फैनो हागोन बयबो एन्जय खालामफैनो हागोन पिकनिक जाफैनो हागोन ओरैबायदि मोजां लकेसन बैखौ खिथादोंना खिथायाखै खिथाबाय बट लाबोगोन बेयाव गंथाम गाखोफैनो हागोन गोसोबायदि नै बियो बेखौ देखायाखैमोन आं नोंथांमोननो लोगोफोरनो ओइ सुइस गेट आरोखि ना बे सुइस गेटनिफ्राय ओरै साहा हिमालय हाजो होनलायलायनायनि हिमालय हाजो ओरै साहा सुइस गेटनिफ्राय एकदम खोलाहा दै बोहैबोबाय आरोखि ना नै लोगोफोर जोंना आर्टिस्ट महरै दङ उपासना रिजाल बियो नेपालि आरो सासे दङ बारुन शर्मा सासे दङ जुम्बो बेनहाति सार आरो सासे नयन बरगयारि सिंगार इलिसा बर' सिंगार इसोरो सिंगार गोजाना इसोरो बांसिनानो स' बिदिबा लोगोफोर जोङो दायो थांफिननो ओंखारबाय आरोना जों थांनोसै ओमफ्रायो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर लाभ इउ